गिबि गिबियावनो मानगोनां मिडिया नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय आम आदमी पार्टीनि जानानै साबायखर बावग्रोबाय। जोङो दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजोंहाय माखासे जोंनि रायजो राजा जोंनि आम आदमी पार्टीखौ मोजां मोनग्रा गासै सुबुंफोरनिसिम रायजो राजाफोरनिसिम फंनैसो बाथ्रा बेखौनो फोरमायहरनो सानदों। बे बाथ्रायानो जाहैबाय आङो सासे आम आदमी पार्टीनि क'क्राझार जे फैगौ लकसभानि सासे केन्डिडेटमोन। दिनैहाय जोङो बिजेपि सरकारखौहाय जोङो सोलायनांगौनि बाथ्राखौ लानानै जोङो दा माखासे इन्डियान एलायन्स हिसाबैहाय मोनथाम पार्टीजों जोङो सावरायनाय जादोंमोन। तृणमूल कंग्रेस आरो आम आदमी पार्टी। जोंनि बे क'क्राझार कनस्टिटिउसनावहाय बे मोनथामल' पार्टीया दङमोन बिजेपि सरकारजों फाइट खालामनो हानायनि। बिनि थाखायनो जोङो मोनथाम मित्रजोट हिसाबै एलायन्स हिसाबै सावरायदोंमोन। नाथाय जोङो दिनै गोरोबलायनाय जायाखिसै आरो जोङो माखासे वार्कार मिट खालामलायनायबो जादोंमोन कंग्रेसनि जे केन्डिडेट गर्जन मोसाहारि मानगोनां बिथांजोंहाय। नाथाय दिनै जों गोरोबलायनाय मोनैयावहाय जोङो दिनैहाय बिथांनि गासै वार्कारफोरखौ बिजिरनानै नायनायावहाय दिनै बिथांनि पार्टीखौबो दिनै देरहागोन बायदिखौ नुहुराखिसै। जों सापर्ट खालामसेयावबो दिनैहाय जोङो बेखौनो स्टाडि खालामनानै गासै वार्कारफोरजोंहाय ज' सावरायलायनायनि गेजेरजों दिनै जोङो नैबे फैबाय थानाय इलेक्सनावहाय एलायन्स हिसाबै जों सारेन्डार जायाखै। एलायन्स हिसाबै जोङो 17 बोसोर दैदेनबोनाय जे मानगोनां हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ हान्जाखौनो जोङो सापर्ट खालामनो थाखाय थामथिम जाबाय। देरहाथारगोन आरो देरहाथारनांगौ होननानै। दा बेखौनो जोङो रायजो राजाफोरनिसिम खावलायहरदों जेन' जोंनि गासै सापर्टारफ्रा फैगौ बे लकसभा इलेक्सनावहाय बिपिएफ हान्जानोनो भटखौ होजोबनो थाखाय खावलायहरबाय। आरो जोङो दिनैनो प्रतिश्रुति लायोदि जोङो फैगोन आम आदमी पार्टीनि गासै वार्कारफ्रा हाग्रामा महिलारि बिथां दैदेननाय बिपिएफ हान्जाखौनो जोङो देरहाहोनो थाखाय जोङो थामथिम जाबाय। मानो होनोब्ला जोङो दिनैहाय फुरा कनफिडेन्स दङ जोंनि बे भटखौ मोनब्लानो बिथांमोनहा देरहासार जागोन होननानै। दा गासैबो जोंनि वार्कारफ्रा बुंनो थाङोब्ला इउपिपिएलनिफ्रायनो फैनाय, बिजेपिनिफ्रायनो फैनाय, बेबायदिनो गोबां कालेक्सन खालामलायनानै जोंनि वार्कारफ्रा गासै जोंनि क'क्राझार कनस्टिटिउसनावहाय 1700निबो बारा जोंहा वार्कार दङ आरो एक्टिभ महरै जोंहा 530 जन दङ। गासै मावगासिनो दङ। पुरा फुल हिसाबै हाग्रामा बिथाङानो देरहाहैगोनखौ जोङो नुहुरखाबाय। दा एसेखिनिखौनो आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजोंहाय फोरमायबाय। एसेनोसै। बे थांखिया नोंथांमोननि बेक्तिगत ना गोजौ हाइकमान्डनिफ्राय फैनाय? बे जोंनि थांखिया बेनो जाहैबाय जोङो सेन्ट्रेलावहाय बिजेपि हान्जाखौ फेजेनथारनांगौआवहाय दा जोंनि हाइकमान्ड बायदियैहाय जोंनि आसामावनो सासेबो केन्डिडेटखौहाय आम आदमी पार्टीनिफ्राय बसायनाय नंला। बिनि थाखायनो जोंनि हाइकमान्डनिफ्राय जोङो बेखौनो मोनदोंदि जायानाखि बिजेपि हान्जानि बेरेखायैहाय केन्डिडेट गसंगोन बेनोनो नोंथांमोनहा सापर्ट खालामनो हागोन बा सोरबाहा गोहो दङब्ला सिंगेलै इन्डिपेन्डेन्सै गेलेनो हागोन होननानै गोजौनिफ्राय निर्देश हरनायखाय जोङो गोजौनि निर्देश बायदियै हाग्रामा महिलारि बिथांखौहाय जोङो एसे भट मोनदेरब्लानो देरहागोनखौ नुनानै जोङो दा बिथाङा बिजेपिनि हेंथायै गसंनायखाय जोङो गोजौनि निर्देश बायदियै जोङो बिथांखौ सापर्ट खालामनाय जाबाय। गेलेनायखौ मोजां मोनग्रा एबा गावबा गावनि गथ'खौ पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्सनि गोख्रों गेलेगिरि खालामनो सानग्राफोरनि थाखाय मोजां खौरां। चिरां जिल्लानि सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननाया सोलिगासिनो। नोंथांमोना नोंथांमोननि गथ'खौ सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्सनि एकाडेमियाव मुं थिसननो हागोन। फोरोंनायनि जायगाया जाबाय सापागुरि लावज्रिपारा दगरपारा गेलेग्रा फोथार आरो बेरांगाव हास्रावबारि। मख'जाथाव दि सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमिनि सोलोंसाफ्रा गुबुन गुबुन जायगायाव गेलेहैनानै जाफुंसारदों। नोंथांमोनाबो नोंथांनि गथ'खौ सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननानै पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्सनि आखा-फाखा गेलेगिरि खालामदो।
सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्स एकाडेमी।